मोजां मोसानानै दिन्थिलांबाय दा जोंनि सिगाङाव बिथाङा गोबां गोनां बाथ्राखौ बुंथिसिगोन आरो बिथांखौ खावलायनाय जाबाय। तुम्हारे जाना चाइल्ड मैरिज की है बर'आव मा होननानै बुङो चाइल्ड मैरिजखौ स्पेसिफिक वर्ड गैया जों ओरैनो जेनेरेलि उन्दै बैसोआव हाबा जानाय होननानै बुङो नंगौना नङा मोनथिगौना नोंसोर उन्दै बैसोआव हाबा जानाया माबि सोरबा होनगोन नामा माबि माखौ होननानै बुङो उन्दै बैसोआव हाबा जानाया बाल्य बिबाह অসমীয়াত আমি বাল্য বিবাহ বুলি কওঁ মানে কি কোনোবা ক'বনে anyone আচ্ছা ইয়াতে বাল্য বিবাহ হয় না নহয় এইটো আগত কোৱাচোন নহয় কিন্তু আমিতো অফিসৰ ৰিপৰ্ট পাইয়ে আছো আমি কেसेस ৰিসিভ কৰিয়ে আছো এইটো স্কুলৰ পৰাও আমি ৰিসিভ কৰিছো মোৰ মনত আছে খালাमनाय जादों लोगोसे स्मार्ट पापा केम्पेइन बे जाबाय मोनसे डिसि मेडामनि इनिशिएटिभ बेवहाय जोंनि गथ'साफोरखौ फरायसा गथ'साफोरखौ जे बेसेबां जोङो बिमाखौल' खेल लानाय बेखौ जों नुबाय थादों बेनिखायनो जिहेतु गथ'आ सासे गथ'आ बिमाजों लोगोसे बिफायाबो समान समान दायित्व थानांगौ बे हिसाबै स्मार्ट पापा केम्पेइन बेखौ मोनसे मट' हिसाबै एक्टिभिटी लादों लोगोसे कमिउनिटी फेस्टिवलाव जे कमिउनिटी फेस्टिवला वार्डा बिराद गिदिर जों बयबो मिथिगौ किन्तु बेसिकली स्कुल लेभेलाव द फुड फेस्टिवल कल्चर लोगोसे आं दहाय बेखायनो फेस्टिवल एक्टिभिटी बे दङमोन किन्तु जों आजि दिনৰ আমাৰ हादर जे दरकारि এই দৰকাৰী বস্তুবিলাক আমাৰ হাতত আছে কোনটো ষ্টুডেন্টৰ কি লাগে এই মেটেৰিয়েলছ বিলাক আমাৰ হাতত আছে जिमान गुण लगे किताब आजि आसि खालामो जे टिपकाय ओनसोलावबो नैबे चाइल्ड मेरिज जानाया एसेबाबो खमायलांबाय आरो खमायहोनांगोन बा फोजोबनांगोन बेखौ बेनिखायनो आं जास्ट रिक्वेस्ट खालामदों जिहेतु जों नकलबो मोनला आरो दिनै इउनिट टेस्टनिफ्राय आरम्भ लानानै नों